सुरमा विधानसभा तिनी काउंटिंग जेनेबा जों थांबाय माने गाय आरो नै जिफिलफुरु खवाय टाउनाव बीजेपी नि गुन्दाराव बर' गाजागा बर' खय तीनटा सीट खोबलायोमोनदि सेलिब्रेशन खालि दङ बर' बिजय सरखारि दंफोर जों आरो खवायति लाइफुरु बर' सिनि गारिनो गासैबो जोंनो सिनि गारिनो पुरा जांग्रियाव नंखरदि बेयावनो बोथारसिनाय हैखायनाय बंयागो दाराव दङ ओमफ्राय जों हेफेन चिन्तागाराव खलगलिया गानि बिजि खर'नि बर' न'खरफ्रा जों नंफैया हेफेन आंनि गारिनि आयनाराव बर' सोबायखा बै जों कुनु मतेखा आरो नै बेयावबो दाबो बायजाल थानाव फैसावबायखा बायजालाव बुस्थु दाबो आं आरो एफआइआर बेबै दाबो न'आव थानाय एसपि राव बयबो फावसाखा बे अमाहायखै गायसा राजनीति बदल एखेहायखै बायनो फैयो खायसे खोबलायो सेलिब्रेशन खालामो अमा एक्चुअली जागा टोटली त्रिपुरा वानसा अमा हिस्ट्री दङ जों त्रिपुरा मा खालामनो थाखाय अमाहायखै गारि गासैबो दिनै गारि दं आंनि बादिबाथे दिनै दा बिजेपि गारि नबफोराव अमाहायखै आयनाराव सोबायखा बर' नबफोर साप्लायाव थायो बे जों बेलेखायनो आमोन बागैनो जों हा खालामो बै निजिनि हाव दङै जों अमाहायखै बुनि दफाराव अमाहाय थाइजौ माने आमोन बागैनो जों खायसे टोटाल सेपारेट स्टेट जों गोसो खालामनांगौ जों बुनि दफाराव जों बेयाव दंमालिया जों गोसो खालामनो जों टोटाल राज्य जों सानै दङ बै जों सानै माइनिस्टार जों अबाव जोंनि आन्दोलन बेयाव काराक खालामनाय दङ बै जोंनि सरमानि जोंनि जे रेजाल्ट आबो राज्योआव आबो बेलायखिनो इम्पोर्टेन्ट होननाय कारण जों आरो फार्स्ट होननानै चान्सेस दंमोन बेबायदिनो रखमानि बागै जों सेकेन्ड फैखा ओमफ्राय आबोन बागै हाव जत नुग्रोमो दाबो जोंनि गोबां रायजो दङ गिरिजागै अमाहाय जोंनि बर' अमाहायखै एटेक खालामदों गाबरमाव स्टप खालामनानै नांनाय हायखे नांगौ थेवबो जों सबा जायगा अमाहाय मानसिफ्रा नैफानो हामिया परिस्थिति मानो ओमफ्राय जों आबादखौ नायखांनो नांगौ सार खानाका आपनि पिजि जे दंनाय बरफ सागो दुखुमान खाहैनाय सागो दुखुमानखा जों कुनु रकम फाय फ्रि आजागानि याव बुसियो ओके ईश्वर दङ बे भगवान दंमोन बागैनो दिनै जोङो अर महाय बे बटन होते जोङो काटरि खालामबाय